लोगोफोर आं दैमायाव बाला लांनो फैदों नै माबायदि थिखाङो नायलांबाय था ट्रेक्टरजोंनो थिखाङो लोगोफोर बाला थिखांनाय बाला ओमफ्राय मानसि नुनायनिफ्राय फैयो बाला itu hotel Laguna balaya bे दैजोंनो फैफादों बिथिं सरनाय फालिनाय जाखायो आरो वासिं बालानि वासिं नाय जाखायो बेमारि जादों लोगोफोर बेमारि जानो हायाखै हांसो बेदर जाहैदों सिरि दाखालि सिरि आंबो गारनानै गारलायबाय लिहरथायाखै गासिनो हागो मोननाय नङा नामा नोङो दा ओइ बे माबायाव पानकिलिसआव माबा हैनो थांबा आं लिहराखै नामा नोंखौ नों गावनि बागोसो नों गोदो दंखायोना बेदरा नोङोसो थांखो गारना जाहैदोंलै आं थांदो पाप नांदो बिराद खस्थ' ओंखामबो मन'नो हानाय नङा दैबो मन'नो हाया खस्थ' आं बेखौ मान जानो गोथाव मोनो खावसे जाबाय आं जानो हाथाय सानाय खावसे बिदि जानांगौ लोगोफोरनिया संनो हाया खामानायदो गोदौखाङाखै इमान लासै जानांगौ लोगोफोर दोनदो साखाय हाथाय माराम देखाय बारा मोनो साफा ओंखाम गोदौगासिनो आं बाथोन देनोसै बानलुदो पियासदो लाना फैदो harang kol nonton ngalang ngalang aja lo kamu cana ya na santik ya agak harap rangkol coba kamu cana Belalang lang gamuno diba? Kosto lah. Pero kosto lo berarti sana ya. Bela gusto bela kata sana ya. Bela.